दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला जोंनि नर्थ क'क्राझार आनसलिक कमिटि आरो जोंहा जि कारिगाव इउनिट कमिटि दङ मैया जाथाय जानायनिफ्रायनो हस्पिटालाव थांनाय हस्पिटालाव खबर लानाय पुलिस प्रशासनखौ नारसिननाय एरेस्ट खालामनो होनाय गासै जि परिबेसखौ दिनै जोङो आयेनगत भाबै जों हाबा मावबाय थादों आरो आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ सास्ति होनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। गोजोन्थों। गणतान्त्रिक भाबै न्याय आरो जास्टिस आरो दायनिगिरिखौ साजा आरो फासि होनांगौनि थाखाय जों हाबा मावगोन। बे जाथायनि उनाव दिनै जिखिनि थासारि दा सोमजिगासिनो दङ जे रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट जि आबेग पाब्लिक मोनसे मुभ जादों राजा लामा बन्द खालामनाय जादों आरो बे सेन्टिमेन्टआ जाखागोनखा सेन्टिमेन्टआ थाखागोनखा जोंनि मानसि थैदों जोङो बेनि सेन्टिमेन्टनि आधाराव खुद्रिनायखौ जों देखायखानांगोन किन्तु जोङो बेखौबो खावलायगोन जे जाहाथे खुद्रिनायनि नामाव आन्दलननि नामाव जोङो जाहाथे आयेनखौ आखायाव लानानै हारियारि दाङाबाजि जाजासिम बे पर्यायसिम जाहाथे जों रावबो थाङा आरो न्यायनि थाखाय सरकार आरो आयेननि खाथियाव जोङो दाबि दैखांनानै हाबा मावलांनांगोन आरो उनाव बर' मानसिया बर' सुबुङा कुनु कारनाव रावबो जाहाथे बेबायदि दाउ अमा बायदि बुथारजानो गोनां जाया बिनि थाखाय जोङो प्रशासनखौ जों नारसिननांगोन। प्रशासना बेयाव फेल कारन क'क्राझाराव माने माइनर गार्ल बर' गार्ल रेप इन्सिडेन्ट जादों बेबो बहुत गोबावनि उनावसो एक्सन जादों। दाखालि बावै सासे मेन्टेलि रिटार्डेड बिनि सायावबो रेप इन्सिडेन्ट जादों आरो बेयाव बाङालि आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे हारियारि दाङाबाजि जानायनि लामायाव थांबायमोन। दिनै जों फिन नुबाय बे जाथाया मानो जाखो प्रशासना जुदि इन्टेनसन आरो एटेनसन थायोब्ला बेफोरबायदि जाथाया जायामोन। कारन चिरां जिल्लानि बासुगाव जि घटना जालांबाय एक मास सिगाङाव गुरुबासायाव माने चिरां जिल्लानि गुरुबासायाव बे जाथायाव जायखौ आक्रमण खालामदोंमोन बे आक्रमणकारिखौ दाबो प्रशासना हमनोबो हायाखै नागिरनानैबो मोनाखै। बे जाबाय प्रशासननि फेलार आरो प्रशासना जुदि रायजो राजानि जिबन आरो सम्पति निरापत्ता होनायनि अनगायै गुबुन लामायावसो जुदि बांसिन बेस्थ थायोबा गुबुन खामानियावसो जुदि बांसिन बेस्थ थायोबा बिथांमोननि एटेनसना जुदि बे माने गाज्रि खामानिथिंसो जुदि बांसिन एटेनसन थायोबा मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना बुजिगोन जे दिनै जों नुदों जे प्रशासन पुलिस प्रशासन असि आइसि एसएसपि जाय जाया मानो बिथांमोननि एटेनसन आरो इन्टेनसना दिनै बेलेगथिंसो थांगासिनो दङ। रायजोनि बे दुखु दाहा रायजोनि निरापत्ता जिबन आरो माने सम्पतिनि निरापत्ता होनायाव बिसोरो मुथे गोसो होआ। पाब्लिक फ्रेन्डलि माने पिपल्स फ्रेन्डलि पुलिस प्रशासननि खोथा बुङो किन्तु रायजो राजानि गेजेराव थांनानै दिनै बै प्रशासनिक माने बिसयाफोरा बे अफिसारफ्रा खामानि मावनायखौ जों नुवाखै। दा बेखायनो नैबे जाथायजों जिखिनि दा थासारि जादों जों बयबो रेस्ट्रेन्ट जानानै जों आवगायनांगोन आरो जोंनि सेन्टिमेन्टखौ देखायनांगोन दाबिखौ लाखिनांगोन आन्दलना जागोन किन्तु जाहाथे जोङो गाव गेजेराव दाङाबाजि जानानै जोङो गाज्रि थासारिसिम जाहाथे थांनायनि परिबेसखौ लाबोआ बेखौ लानानै जों बयबो खामानि मावनांगोन आरो जोङो राजा बिस्मितजों बिथांनि न'खरजों जों गसंफादों सानै जायफोर जोखोम जादों बिथांजों गसंफादों। दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला जोंनि नर्थ क'क्राझार आनसलिक कमिटि आरो जोंहा जि कारिगाव इउनिट कमिटि दङ मैया जाथाय जानायनिफ्रायनो हस्पिटालाव थांनाय हस्पिटालाव खबर लानाय पुलिस प्रशासनखौ नारसिननाय एरेस्ट खालामनो होनाय गासै जि परिबेसखौ दिनै जोङो आयेनगत भाबै जों हाबा मावबाय थादों आरो आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ सास्ति होनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। गोजोन्थों।